सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मोसाहारि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावनाय जाबाय। दिनै गोबाव समनि उनाव मोनसे ब्लग लाना फैबाय आङो। बे ड्रागन फिथाइया सिगां खेबसे थायखांबायमोन आंनिया, दा आरो बिबार बारबावदों। बेखौनो नायलांदो, नैबेनो बारदोंमोन बिबारा, ओमफ्राय गाज्रि जाबाय, लहरायलांसिगोन बे लासैनो, गाज्रि जाबाय। सिगांनि ब्लगाव माखासे जाय नुदों बिसोरो नुखाबाय ड्रागन बिबारा माबायदि दंफांनि बिफां। नैबेनो बारसे बारबावबाय, बैनि बारनिया गाज्रि जाबाय, नैबे बारसे, नै दा हराव बारसिगोन खोमा बियो, आंनि साननायाव बारसिगोन बायदि नुबाय आं। हरावसो बारो बिनि बिबारा गुफुरनो, ओमफ्राय गैला। सिगां बारखांनानै फिथाइ थायखांबाय, आंलाय सानदोंमोन बारनाय नंला, दा बारबावबाय मोनसेबाव। ओमफ्राय नैबावबो बारनिमोन, बेहा बारनिमोन, बेहाथ' गाज्रि जाबाय, जाला बियो, लहरायलांसिगोन बिदिनो। बियो मानो बिदि जाखोथाय आंबो मिथिला, गोदान जाहैबाय आंबो, फार्स्ट गायजेननाय। माबा खम जादों ना मादों जाखो, ना मानि रानखो, आं जेबो बुजिनो मोनासै। आंलाय सानदोंमोन एबार फिथाइखौ थाइथाम मोनजासिगोन, ओमफ्राय बे बारनिबो सेस, जायगायावनो गाज्रि जाबाय नै, ओमफ्राय गैला। नोंथाङा नै जायगा दाबनै गायदों आङो ड्रागन बिफांखौ। बेनिया दाखालि फार्स्ट बिबार बारनाया बारनिमोन, बारसेयाबो बेबायदिनो गाज्रि जादों, ओमफ्राय बेखौ मोनजायाखिसै। ओमफ्राय थाइसेखौ मोनजाबाय, मोजां पिंक कालार, बियो जानो मोजां मोनदां, बेगराल' फिसा फिसा एसे ख्रेब ख्रेब मोनजायो। बैयाव फांसे दंबावो, थौनायनि बेनिखौबो, नैबेना फांसेया न' उसुं नांजोबनाय गायनाय जादों, नैबेहा गोलाव लावबाय नै। बेनाबो बिबार बारसे बारनो नागिरदों, दासो गोदान गोदान खिलिबावदों नै, गोदान फिसानो। ओमफ्राय नैबे बिबार जागोन बे, नैबे बिबार दासो थुमि हादों। बे खुन्थिया सिमेन्टनिमोन, बेनिया दासो बारसिनदों, मोनजायोना मोनजाया बेखौ उनावसो मिथिगोन। खायसे बिबाराव गाज्रि जायो, फिथाइ थायनानै थाजोबाथ' मोजां। माबाफोर मेडिसिन होनांगौ नामा आं बुजिनो मोनला। बेनि बिफाङा हासार होबावनांगौमोन, होनाय जायाखिसै। एसेनोसै बे ब्लगा।